खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथां राजु नार्जारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ सासे फैलर दैदेनगिरि होननानै बुंदों। रायजो राजाफोरजों नेवसि जानाय सासे दैदेनगिरि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा। बिथांखौ रिजेक्ट खालामखाबाय। बिथाङा सासे फेल लिडार आरो रिजेक्टेड लिडार। आरो बेनि अनगायैबो बिथां राजु नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारा बे समाव गोबां जौगाथायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। मुलुगनि दरबाराव बर' हारिखौ लांनो थाखाय बे समाव प्रमोद बर' खामानि मावगासिनो दं। बड'फा सुपार 50 नि गेजेरजों बे समाव फरायसाफोरखौ बा लाइमोनफोरखौ बे समाव गोजौ फारसे लांनो थाखाय खामानि मावगासिनो दं। डक्टर इन्जिनियारनिफ्राय लानानै गोबां बिथिङाव बे समाव प्रमोद बर'आ जौगासारनायनि थाखाय खामानि मावगासिनो दं। खालामहैदों। हारिमु आयदायाव जौगासारदों, थुनलाइ आयदायाव जौगासारदों। जोंनाव बोसोरसेयाव दिनै 50, 55, 60 ACS अफिसारफोर ओंखारदों। गोबां नाजानायनि गेजेरजों डक्टर इन्जिनियारफोर ओंखारदों। दिनै मिशन सुपार 50 खालामनानै दिनै बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै गोबां लाइमोनफ्रा दिनै गुन गोनां सोलोंथाइ मोननानै गिदिर गिदिर अफिसार इन्जिनियार डाक्टार जादों। नाथाय गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बै दैदेननाय समाव जे मोनसे दादागिरिनि सरकार सालायोमोन, बै समाव मोनसे रायजोजों मोनसे दाङाबाजि राजनितिक सोलियोमोन होननानै बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा। आरो बे समाव हाग्रामा महिलारिनि समावनो बमा बारुद रायजोजों रायजो बा सुबुंजों सुबुं बै समाव दाङाबाजि समाव बै समाव सोलियोमोन। नाथाय बे समाव बिथाङा जे पावाराव फैफिनगोन बेखौ आङो साना आरो रायजो राजाफोरा बिथांमोनखौ पावाराव लाबोगोन बेखौ आं साना होननानै बाथ्रा बुंथिदों राजु नार्जारि बिथाङा। रावबो हाग्रामा महिलारिनि जे असान्तिनि राजनिति, जाख्ल'नायनि राजनिति, दादागिरिनि राजनिति, बमा बारुदनि राजनिति, गावजों गाव मोहेरलायनायनि राजनिति, बे राजनितिखौ बजबगोन होननानै आं साना। बिथांखौ रिजेक्ट खालामखाबाय। बिथाङा सासे फेल लिडार आरो रिजेक्टेड लिडार। आरो राजु नार्जारि बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारि बिथांखौ रिजेक्ट खालामबाय। सासे बिथाङा फैलर दैदेनगिरि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु नार्जारि बिथाङा। आरो बे समाव प्रमोद बर'नि जे गोख्रों नोजोर होनायजों गुबुन समाव गुबुन जायगाफोराव बे समाव बर' माहारिखौ फोथांना लानो थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं। डक्टर इन्जिनियार खालामनो थाखाय बे समाव गोख्रोङै नाजानाय हाबाफारि, बे नाजानाय हाबाफारिया बे समाव कन्टिनिउ सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो फैबाय थानाय समाव जे इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो पावाराव फैगोन बे रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों राजु नार्जारि बिथाङा। इन्टारनेशनेल एरेनायाव थांनानै पारफर्म खालामहैदों। हारिमु आयदायाव जौगासारदों, थुनलाइ आयदायाव जौगासारदों। जोंनाव बोसोरसेयाव दिनै 50, 55, 60 ACS अफिसारफोर ओंखारदों। गोबां नाजानायनि गेजेरजों डक्टर इन्जिनियारफोर ओंखारदों। दिनै मिशन सुपार 50 खालामनानै दिनै बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै गोबां लाइमोनफ्रा दिनै गुन गोनां सोलोंथाइ मोननानै गिदिर गिदिर अफिसार इन्जिनियार डाक्टार जादों। दा बेबायदि थासारियाव रावबो हाग्रामा महिलारिनि जे असान्तिनि राजनिति, जाख्ल'नायनि राजनिति, दादागिरिनि राजनिति, बमा बारुदनि राजनिति, गावजों गाव मोहेरलायनायनि राजनिति, बे राजनितिखौ बजबगोन होननानै आं साना। बिथांखौ रिजेक्ट खालामखाबाय। बिथाङा सासे फेल लिडार आरो रिजेक्टेड लिडार। गतिके दिनैहाय बिथाङा मिडियायाव बानसावलाबाय थाबानो बिथांनि सरकार फैया। नायनानै लैथ'आ सेप्तेम्बर दानाव इउपिपिएलनि गोबां बिबांनि देरहासार जानानै प्रमोद बर' सारनि दैदेननायावहाय इउपिपिएलनि सरकारा बिटिआर काउन्सिलाव फैफिनगासिनो दं। धन्यबाद। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन।
लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।